जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि पुलिसनि आखायाव जिउ गोमानायनि उनाव बिटिआर ओनसोलाव सोमजिदों दुंहाव थासारि। आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारै गोजोन गोरोबथानि उनावबो आरोबाव पुलिसनि बुलिनि जानांदों बर' फिसाफ्रा। मा थारैनो गोजोन फैमाराखै नामा बर' हारिनि गेजेराव? अब्ला मानोथो गोजोन गोरोबथानि उनावबो फिन आरोबाव बर' फिसाफ्रा सोमावसारफिननो गोनां जाखो? बिटिआरनि सिङाव थानाय फरायसालिमाफोरनि फरायसाफ्रा खौसे जानानै पुलिसनि आखायाव जिउ गोमानांनाय बर' लाइमोनफोरनि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नखरनि जानानै रोजा रोजायै ओंखारबोनानै आसाम पुलिसनि हेंथायै क'क्राझार नोगोराव बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनिफ्राय क'क्राझार जिल्लानि बेंगिरिनि मावखुलिसिम न्याय होनांगौनि थाखाय होज्रिख्राव बर'नि गोजोन थासारि आरो एडिशनेल एसपि जिपि सिंहनि बेरेखायै गोख्रों नायबिजिरनानै थाबैनो गोख्रों साजा होनो दाबि खालामदों गासै फरायसाफ्रा। दाबिनायखौ खोनासङाब्ला आयेननि दिन्थिनाय लामाजों गोख्रों सोमावसारबावगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। जोंनि बिबाना बेनो जे जोङो नुनो मोनदों बिटिआर सुक्ति जालांबाय जायखौ जों बर' पिस एकर्ड बुंदों। दा बेनि उनावबो जोंनि जाय एनडिएफबि आदा बिथांमोन दङ जाय सारेन्डार जानानै फैदोंमोन बिटिआर एकर्डआवहाय, दा बेयावबो बिथांमोनहा दिनैहाय फेक एनकाउन्टारनि मुङावहाय दिनै बिथांमोना जिउ खोमा लानानै बाध्य जादों। दा बेनिखायनो जोङो गोसोआव दुखु मोननानै बर' हारिनि जास्टिस मोनथाय आरो डेम'क्रेसि मोननानै जोङो ओंखारदों। बिटिसिनि जेसेबां सार्थफोर दङ ज' लोगो नांनानै जोङो ओंखारदों आरो जेब्लासिम जोङो बिजिरनाय मोना अब्लासिम जोङो जांख्रिखांबाय थागोन। बुहुमनि बर'फोर खौसे जा, गुबुन हारिनि गार'बनायजों जों गार'बनानै थाबाय थाया। जों बर' हारिया राव दङ, थुनलाइ दङ, जोङो गुबुन हारिनि गुलिजों आसाम पुलिसनि गुलिजों जोङो सिखार जाबाय थाया। बेखायनो आं खावलायनो सानदों बुहुमनि बर'फोर खौसे जा, जोंनो जास्टिसखौ नांगोन आरो जास्टिस मोनाबा गाबोन समफोर नों आंबो आसाम पुलिसनि फेक एनकाउन्टारनि शिकार जानो हागौ। गोजोनथों। फैबाय थानाय समाव बर' लाइमोनफोरखौ जुदि फेक एनकाउन्टार खालामोबा बिनि सायाव मा लागोन? आं बेखौनो खावलायदों बर' लाइमोनफोरा एक्टिभ जा, पलिटिकेल पार्टिखौ बाद दोनथ', इउपिपिएल बिपिएफखौ साननायखौ बाद होथ'। नाथाय जोङो दिनै बर' हारिनि थाखाय साननांगौ बाथ्रा फैबाय। बेखायनो आं खावलायदों नोंथांमोनहा गासैबो खौसे जाजोब। जोङो बे संग्रामखौ बिजिरनाय मोनागौमानि जोङो सालायलांबाय थागोन।